डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय No.1 सालबारि गामियाव बेबायदि माने ओरैहाय लामाया माने सारियालि जादों नालाय No.1 सालबारि बेबायदि मार्केटनि एसे साहाजोंहाय बे वेटिंआवहायनो दायो जोङो माने साया लागासिनो दं नै माने सान्दुंआबो ओरैबायदि गोसा जाबाय नालाय बेनिखायनो जों माने दा वेटिंआव दं आरोखि बे दखान खाथियावहायनो ओमफ्राय बिनि सिगां खावलायनाय जाबाय रायजो राजानिसिम आंनि माने भिडिअखौहाय दासिमबो नायाखैब्ला अन्नानैहाय नायदो लोगोफोर ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय बेल आइकनखौबो थिं थिं दामनानै होदो आरो दा लोगोफोर खावलायनाय जाहैबाय आरोखि जोंनि हारि माहारि आदा बाजै बाबु आरो बेबायदिनो आदै मादै मोननि सिगाङावहाय खावलायनाय जाहैबाय आरो अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे माने गोदान गोदान माने भिडिअफोर लाबोनो हायो आरोखि नोंथांमोननिसिम दायो नै ओरैबायदि फिरफिलि सालायग्राफ्राबो दा माने ओरैबायदि सान्दुं गोसाखाय उन्दुग्लांलायनानैहाय नेगासिनो दङ नै सोरबा सासे सानै फैयो खोमा होननानैहाय दा माइ गायनायखाय ओरैबायदि प्रब्लेम जानानै दङ मानसियानो गैया आरो ना मानसियानो गैया माइ गायनायखाय गरम बोथोरबो जाहैबाय बेराफारसेथिं माने दैज्लांनि सिजन माइ गायनाय बोथोर माइ गायसावजोब्बाय आरोखि ओंखारथारखाखै मानसिफ्रानो ओरैबायदि ओमफ्राय माने सामार भेकेसनबो मोनबाय स्कुलनि स्टुडेन्टफ्रा स्कुलबो गैया कलेजाव थांग्राफोरबो गैया स्कुलाव थांग्राफोरबो गैया ओमफ्राय बेराफारसेथिं ओरैहाय सिजननि माइ गायग्राफ्राबो माइबो गायलाबाय बेफोरबायदि आरोखि बोथोरानो सिजन गैया आरो ओमफ्राय ओरैहाय नायदो नै बै इथा दोननाया जाहैबाय माने बेवहाय No.1 सालबारि बालाझार होननानै बुङो आरोखि बे मार्केटखौहाय बे दखानखौहाय ओमफ्राय ओरैहाय माने बेथ' जायगाया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे गामि आरोखि नैबे No.1 सालबारिया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय No.1 सालबारि बालाझार ओरै थुक्राझारनि साहा ओरै सान्थिफुरनि खोला ओरै गेजेर जादों आरो ओमफ्राय बे जायगायावहायनो माने बेरे पुसिग्रा बेबायदिनो हानि बि प्रसेसिं इउनिट बानायनो थाखायहाय बे जायगाखौहाय लानाय जाहैबाय आरोखि दायो नै माने इथाखौ लाबोजेनबाय वाल बानायजेनसिगोन अन्नानै नायदो लोगोफोर माने बे हानि बि प्रसेसिं इउनिट बानायखाङोब्ला माने बेसेबांनाखि माने बेरे मोदैनि रस बेरे मोदै जानो लुबैदोंब्ला नैबे No.1 सालबारि बालाझार होननाय मोनसे दखानावहाय बे प्रसेसिं इउनिट No.1 फैनानैहाय लांफैदो आरो माने गथ'फोरनि जब'खा जानाय माखासे बेबायदिनो उदैनि कमप्लेन जानाय गथ'फोरनि माखासे प्रब्लेम जानाय बिदिफोरनि थाखायहाय बे बेरे मोदैया जोबोद मोजां आरो बेनिखायनो फैनानैहाय लांफैनो हागोन आरो बावैसो बोसोरनि उनावहाय दायो माने नै खामानिखौ स्टार्ट खालामसिगोन मिस्ट्रिफोरबो दंसै ओरैबो माने नै लुनो थाखायहाय माने वाल बानायजेनबाय बेलाखिनि वाल बानायजेननो थाखायहाय बेबायदिनो इथा दोनफैजेननाय जाहैबाय आरो स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामना होदो आरो लोगोफोर जाहाथे उननि बारावहाय आरोबाव नोंथांमोननिसिम भिडिअफोर लाबोबावनो हायो थेंक इउ बे बेरे पुसिग्रा प्रसेसिं इउनिटखौहाय हानि बि प्रसेसिं इउनिटखौहाय बिथां मानगोनां माने रन्जित बसुमतारियानो बे बेरे मोदैनि हानि बि प्रसेसिं इउनिटखौहाय गायसनफैनाय जाहैबाय आरोखि बावैसो समनि सिगां बेनिखायनो हायोब्ला आरोबाव नेक्स्ट बारनि थाखायहाय खावलायदों सारमोननिसिम जेसेबांनाखि माने सरकार